दिनैहाय बे अमृतपुर ब्रह्म सेवाश्रम बिनि गासै कमिटिया जोंनि गोदानै देरहानाय एमएलए बिसेसकरि आं गसाइगावनिफ्राय देरहानाय शभाराम बसुमतारी आरो बावखुंग्रिनिफ्राय देरहानाय रुपम चन्द्र राय दतमानि देरहानाय जोंना रबिराम नार्जारी आरो बे क'क्राझार सोनाब फारसे गसाइगाव महकुमा सिङाव गोलैनाय बिटिसिनि साब्रै एमसिडिखौ लेंनानै मोनसे कमिटिनिफ्राय बे सेवाश्रमनि कमिटि काम स्कुलनि कमिटिनिफ्राय फेलिसिटेसन होनायखौ आं गोसो गोरबोजों बरायदों आरो बिथांमोननि जे बे सेवाश्रमनि जौगानायनि थाखाय जेनाखि मदद जोंनि एमएलएफोरनिफ्राय लुबैदों बे मददखौ मा लाइनजों जोङो सरकारि पक्षनिफ्राय फैनानै बे आश्रमखौ मोनसे मोजां थावनि जोङो जेरै नामै गुनै आश्रम बयबो फैनानै गोसो मोजां मोनलायनाय थावनि जाहाथे जोङो गोसो बोनो हानाय मोनसे थावनि आरो बेनि सोरगिदिं जेनाखि माखासे प्रब्लेमफोर जेरै हानि प्रब्लेमखौ बिथाङा बुंदों रक्षनाबेक्षन होनांगौबा बेखौ बेंखननांगौबा बाउन्डारि वालफोरनि खोथा बुंदों बेफोरखौ मावलांनो थाखाय जोङो साथाम एमएलए आरो लकेलनि एमसिएलए दं बेखौ जोङो नाजालांगोन आरो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बे आश्रमा जाहाथे बयजोंबो सारा आसामावनो मिथिजानाय जायो बे थागिदाखौ जोङो बे कमिटिनि लुबैनाय बायदि मावलांनो थाखाय जोङो नाजागोन।